माइनरिटि गामिनि दालांखौ नोंथाङा मावफुंनो होदों, गोबां रायजो राजाफ्रा मोजां मोनदों आरो पलिटिक्सबो खालामदों होनदों बे दालांखौ लानानै गोबां समाव। थांनाय 17 बोसोर बिपिएफनि समल' नङा, कंग्रेसा भारत उदांस्रि जानायनि उननिफ्रायनो नैबे बे एरियानि दालांखौ बानायनो थाखाय बे एरियानि रायजो राजाफ्रा हिन्दु मुसलमान बर' अना बर' गासैबो ज' ज' जाजायै खावलायबाय थादोंमोन गभमेन्टखौ जे बिथांमोना मोनसे दालांनि गोनांथि दङ होननानै। नाथाय जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे 4 बोसोरनि गेजेराव दा 5 बोसोर सोलिगासिनो दङ, बिथांमोननि जा आंखाल बे आंखालखौ जोङो नुनानैनो बिथांमोना बियाबाबो जों बानायनानै होदों आरो दिनै बिनिनो जोङो फिथा हादों। दिनैनिफ्राय बे दालांखौ कन्ट्रेक्टर गथायनानै होनाय जाबाय, गोजोननाय मोनदों। बेल' नङा, बे जोंनि मोनफा मोनफा उदाहरनसो, गोबां उदाहरन दं जोंनि गेजेरावहाय बेफोरबायदि होनो हानाय। गतिके दिनै हिन्दु मुसलमान बर' अना बर' गासैबो जाथि जनगस्थिया इउपिपिएल दोलोखौ गोबानानै लादों आरो बे गोबानायनि गुबै थांखियानो जादों सोलायनाय जों लाबोनो हादों, गोरोबलायनायनि सोलायनाय, अनलायनायनि सोलायनाय, जौगानायनि सोलायनाय आरो जोंनि गेजेराव मा होनो बिदा फंबायनि सोमोन्दो लाखिलायनायनि सोलायनाय, गुबुन जाथिजों जाथि गोरोबलायनायनि बा सोमोन्दो लाखिलायनायनि सोलायनाय। बे सोलायनायखौ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा गायसननो हानायखाय दिनै बिटिआरनि 35 लाख जनसाधारना इउपिपिएल दोलोजों दङ आरो जों जेब्लायबो बिथां रायजो राजानि आशिर्बाद लानानै मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो फैगोन बारावबो सरकार दानानै जोङो रायजो राजानि खामानि मावनो थाखाय सिगांगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा 13 साननि उनाव इउपिपिएल नि खुंथाइ बियो जोबस्रांनो थांगासिनो। 31 मार्च नङा, 31 मार्चआ हयथ' बोसोराव बिथांनाव प्रमद बर' बिथांनि सरकारा जोबसिगोन जोबसिगोन होननाया 31 मार्चआनो 31 बार जायो खोमा। गतिके बोसोराव मोनबेसे मास दान फैयोथाय बुंनो हाला। बिथाङा बुंनाया बुंबाय थागोन, गावनि जा जखायसे जखायनै मानसि दंबावो बे मानसिफोरखौ गोजोनग्लाय होनानै लाखिनो थाखाय बिथाङा पलिसि खालामदों। आं मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों, जोंनि इउपिपिएल दोलोआ दिनै जेरै बिलोनि ना सारग्राफ्रा बिलोखौ सारनानै नाखौ हमजोबो, बिटिसिनि कमप्लिट रायजो राजायानो दिनै इउपिपिएल दोलोआव फैजोबबाय आरो जोङो समाजनि जौगाथायनि थाखाय साफ्रोमनोबो मेसेजखौ हरनाय लोगो लोगोनो बिथांमोना जोंजों फैजोबनायनि जाहोनाव दा माफा मानै नाथुर दुनाखं थाबोदों, एम्बु थेरेफोर थाबोदों, बे नाथुर दुनाखङा फिफि फाफा बारलाबाय थादों माफा मानैया, आरो माफा मानै एम्बु थेरेया फेफे फाफा गाबबाय थादों। बे हाग्रामायाबो मासे एम्बु थेरे बायदि जानानै दङ।